एबारनिफ्राय फैयोब्ला खनसेसो खबर हरग्रो सिगां खबर हरालासिनो दाफै न'आव रावबो थानायानो जाया गासैबो गावबागाव डिउटियाव थांनाय जाजोबो दिनैबो रावखौबो लोगो मोननायानो जायासै आब'आ मिथियोब्लाथ' बिराद दुखु मोनथारगोन बियो फैनानैबो नोंसोरखौ लोगो मोनासै होननानै दे आनैसो बोराबनाय नङा मोजाङै बुंबानो जाबाय खबर मोनैखायसो जों अकस्मात फैब्रबनाय जादों माबाफोर जादों दां होननानै दे जेबो नंलासै आं दा न'आव थांबा फन हरसिगोन बेखौ मोजाङैनो बुंहरसिगोन बोराबनाय नङा औ फन हरनानै मोजां बुंहरबानो मानिगोन मालाय बायदि अख्राबो नंखाया बुजिग्राखा बियानिखौबो न'आव सफैनानै फन हरनोसै आङो दे अब्लालाय आनै नोंसोरो जेखौ मोजां नुदों नोंसोरो मोजांखौनो साननानै मावदो जाहाथे आब'आबो आंखौ बोराबा उनाव खबर होआखै होननानैहाय आनै आमाइ नोंसोर थांदो नामा अब्ला देरहायाबा हारसिं दङ न'आवहाय रावबो मानसि गैयाबाथाय बहा खारखोमा लांनो नागिरो दसेखौनो न'आव थानो नागिरा औ दे आनै थांदो दे जोंबो थांनोसै मोजाङै थाबानो जाबाय नांलाय खमलाय दाख्लाम मोजाङै संसार जा एबारनिफ्राय फन हरब्ला रिसिभ खालाम दे जोंहा एकदम हांखुर जाथारो मा जादों मा थादों जानो लोंनो थानो गोजोना जाथारो गोजानबो फैबाय थाब्रबनोबो हाया दे आनै थादो थांनोसै जोंबो दा मोनालाय लांगोन साया माया नुजाफैब्रबबाय दसे समनिब्लाबो आनै आमाइखौ लोगो मोननानै मानोबा गावखौनो जोबोद खुसि मोनदों दुखु दाहाफ्रा बबेथिं गोमालांखो बाथ्राखौनो मोनलायासै माथो दसे सम बिमाय बिमानैखौ लोगो मोननानै गोसोआव स्रां फैदोंमोन दाथ' न'आव थांफिननांसिगोन न'आवबा आरो न'खरनि मानसिफ्रा सफैयोब्ला आरो मा महर लाबावो न'खराव बाथ्राखौनो मोनलायासै माथो बेसेबांबा गोजान सफैबाय न'निफ्राय थांफिननोबोथ' दायो हारसिंनो बेसेबांबा गोजान जानाय नंला अब्लाबो गोख्रैनो न'आव थांफिननांसिगोन सासेया दा उन्दुनानै सिखारब्ला रावखौबो लोगो मोनाब्ला आरो जारलासो जालायगोन बेबोथ' आरो सासे खालि आंखौ रायहोयोल' माब्लानि समावबा बुजिनाय साननो हानाया फैबावगोन बिनि सायाव आयै जोबोद मेंबाय माथो दसे जिरायनांसिगोन आं बेयावनो मेंनायाथ' आंबो बिराद मेंबाय लुथुर फुथुर मोदोम गिदिरजों थाबायख'नोनो हाला दे दसे बेयावनो जिरायनोसै लासै थांबाय थानोसै उनाव बोथोराबो बिराद गरम बिहामजो दख'नाखौ दिनै गांब्रैल' बायनाय जाबाय मालाबा थांबावबा बायना लाबोसिगोन दे आङो गांनै गांथामसो लाबोबावना होबावसिगोन बेयावनो सन्तुष्ट जाबायनाय थोबाय दे आयै जाबाय खनसेनोलाय आरो इसेबां बुरजाथो मानो नांगौ आरो जेरावबोथ' थांनायानो जाखाया जायो दे नाथाय आयै ओइ सेकेन्ड बाराव दे जोङो मोनसे दखानाव हाबदोंमोन ना बे दखानावसो ना जि मोजां मोनसे दख'ना गोदान ओंखारनायनो आं बेखौसो पसाइज सोनायमोन ओमफ्राय नोंखौ होनाय नङादां साननानै आङो बुङासै बिहामजो आइ लुबैनानैबोलाय मानोथो गोसो सिङावनो दोनखो नों गोसो सिङाव पसायना थाखोमानायखौलाय आंलाय बोरैथो मिथिनांगौ जाखो बुंबानो जायोमोन ना आं होगौमोन बुंनोथ' सानदोंमोन आं आयै बिराद ओंखाम उखैबायबोमोन ना बेनिखायनो आङो थाब फैनोसै होननानैनो बुङासै आयै बिहामजो अन्थाव बाथावनो दे आं गाबोनफोर नोम्फाजों थांनानै लानानै फैसिगोन थ' थांनोसै थ' सोरनिफोर फैदों आइ नोम्फानि नामा नङा आयै अलंबारसो फन हरदों मा जाखो बेबा फन हरदों माथो रलाय हेलौ अलंबार मा जाखो ए नंगौ नामा जोंहा नै आइजों आंजों थाबायनानैनो फैबाय न'खौनो मोनलायलांसिगोन दासो नोंहा औ दे नोंबो थाबनो फै देरि दाख्लाम औ ए मनाया गांथामल'सोमोन औ मोनसेया मैगं थाइगं ओमफ्राय मोनसेया आइनि आंनि गाननाय जोमनाय औ मनानैल'सो दा माथो जानोखाय बेनो ओं मालाय आइया अननानै होदों आरो आंनो दख'ना गांब्रै होदों आइया आरो नाइटिफोरबो होसोदों देलायग्रा बुस्थुफोर होदों औ दे जागोन दे नों थाबनो फैदोल' मा बुंहरदों आइ अलंबारा ए न'आव थांबायना थाङाखै होनना सोंदों आरो ओमफ्राय मनाया गांबैसेमोन होननानै सोंदों आरो गारि थिखोसिगोन दां गावबो फैगासिनो हा आइमोना फैबाय आंखौथ' आइया दायो रायखासिगोन आं न'आव दाबो सहैयाखै आरो ओंखाम ओंख्रिबो सङाखैमोन आङो आइ आब' नोंसोर फैबाय आब' खोनासंलाय मा नों बेयाव मा खालामनो फैदों ए बे हाव खिखुनजोआ दसे न'आव गैयाबानो सुन बेरायो नोङो आं नोंखौ खनबेसे बुंनांगौ बाहेरायाव दा ओंखार नोङो होननानै नों फंसेबो खोथाखौनो मानिया माथो जोंनि आयै बिदि नङा आंनि खोथाखौ खोनासंग्रो सोरांस्रि नोंहा आइनि सायाव एसेबां उतरा-उतरि बाथ्रा बुंफिनो एसेबां गोहो जाबाय आरो मा खोनासंबावनांगौ नोंनिफ्रायलाय नुनांगौखौ नुखाजोबखाबाय मा आइया आंखौ दसे सम बेरायनो लांनायखायनो नोंहाबो मेगन सादों नङासै सानदों नामा नोङो बेखौल' बेरायनो लांनो हायो आं बेरायनो हाया होननानै बेनिखायनो जों गैयियाव सिरि बेरायखोमादों आब' नोंथ' आंनि खोथाखौ खोनासं नोंनि खोथाखौ खोनासंबाय थानो आहा सम गैया
नोंनि खोथाखौलाय मा खोनासंनो आरो ओंखाम उखैदों आङो थांनोसै नोंनि खोथाखौ खोनासंनो सम गैया इनि मतलबिया जोबोद बारानि सायाव बारा जालांगासिनो आं दायो लामायाव दङ जेबो बुंथ'लासो न'आव सहैग्रोनि आङो र' बिहामजो फैदो थांनोसै मा खालामनांगौ मा खालामनाङा बेखौ आं दङसै न'आव सहैग्रोनि सोरांस्रि आं नोंखौ जोबोद मोजां मानसि होननानैसो साननानै दङमोन नाथाय नों मा जिनिससो नोंखौ थुलुंगा होबावनो आङो जेबोआनो गैला जेरै सेहेरा ओरै आखल रावबो सासेयाबो माथो आंखौ बुजिनोनो नाजाला सासे नङा सासे सोरबा सासेयाथ' आंखौ बुजिनो नाजामोन आं मा बुंनो नागिरदों खोनाथ' संनानै लाग्रोमोन आइया खोनासङा आब'आथ' आंखौ आंनि बाथ्राखौ खोनासंनो हायोमोन आइया आंखौ जोबोद हामा रागा जोंबाय न'आवसो मोनगोन होनलायबाय आंनि बाथ्राखौथ' खोनासंनानै लाग्रोमोन ना आं मा खालामबावनो आरो ओंखाम ओंख्रिबोथ' आं सङाखैमोन इसोरथ' जोबोद ओंखाम उखैनानै फैबाय जानांगौ आं मिथिहरखाबाय आं दायो न'आव सहैयोब्लानो न'खराव जोबोद गिदिर दावराव जासिगोन आं न'आव मा महरै नुजाहैबावनो आंखौ जेब्लायबो बिसोरो गोरोन्थिल' बुजियो नङा बिसोर आंखौ रायनो बुनो सानदोंब्लाबो जि खालामनो गोसो खालामथों अब्लाबो आं न'आव थाबैनो सहैनांगोन मानोना देरहाया लोमजादों बेखौ आं नायथारनांगोन दानो नङाबा बियो बहा थांलायगोन आरो बांसिनसो न'खराव गरम खालामबावगोन जोबोद ओंखाम उखैदों माबायदि बे सोरांस्रिया आयौ सानदोंमोन आं बेखौ जोबोद मोजां गियानि होननानै न'खरखौ बेंग्रा न'खरखौ दैदेनग्रा होननानै सानदोंमोन आङो नाथाय मोनसेबो साननाय बायदि नङा मा एसे मेगन गोसा बियो आयौ जोंखौ बेरायनो थांदों होननानै गावबो बेरायनो थांदों आरो सानदों बियो नोंसोरल' बेरायनो हायो आं बेरायनो हाया होननानैहाय खमसे खम जों थांदों बाजाराव मैगं थाइगं लायनो ओंखाम ओंख्रिखौथ' संनानै दोननो हायोना रागासो मा मोनबाय आङो र' अलंबारावनो फन खालामसै हेलौ अलंबार बबेयाव दङ नोङो जोमै मा जादों एसेबां रागा न'आव सहैबाय ना न'आव सफैनानैलाय माथो जानो माथो लाब जादों ओंखाम उखैहाब फैदों ओंखामथ' खमसे खम संनानै दोन बे सोरांस्रिया माबायदि मानसि बियो नायना जोंबो बेरायनो थांदों होननानै गाबो बेरायनो थांदों ओंखाम ओंख्रिखौनो संना दोनाखै माबायदि दिन सफैखो आंनि न'आव ओंखाम ओंख्रि रसा नाङामोन हुवा लानानैसो ओंखाम ओंख्रि रसा नांनांबाय आङो जल्दि फै नोङो आंखौ लानानै थांफै हटेलाव जाहैनोसै आङो दे थांगासिनो मोनहैसिगोन बेखौनो एसेबां रागा जोंनांगौ नामा आरो बहाबाफोर खामानियाव एसे बेस्थ' दङमोनदां लेट जादों संगौमोन ना बियो लासैनो सोरांस्रिनि फारसेबा नोंहा रागा जोंनायानो गैया आं दै ओंखाम उखैनानै थैसिगोन आंखौ बिसारानो गैया अना नों आंखौहाय दोनदो फन फैनोबो नाङा थाङाबो आं जायाबो आं दिनै बिदिनो थागोन न'आव खोन्थाना हरजोबनोसै आं बेखौ आइ आफानो एसेबां गाज्रि जाबाय बिनि आखला बिहामजो फ्रेस जाखांबाय ना दे जोबोद ओंखाम उखैबाय ओंखाम ओंख्रि जानोसै दे सासेथ' गैखाया अबलाय मारै हैदों सोरजों बुंनोनो हाला गैया आयै सोरांस्रिया ओंखाम ओंख्रिखौ संना दोनाखै नोंनि बिहामजो मोजाङा मिथिखाथारो जोंखौ बजा थांदों होननानै खमसे खम ओंखाम ओंख्रिखौथ' संनानै दोन एसेबां मेगन गोसाना बियो गावनि बिब'नि सायावनो आयौ ओंखाम ओंख्रियाथ' संना दोननो हायाखै बियो बेरायनोसो थांबावदों फैथों बियो दा फिसाला सासेयाबो देहायाबो डिउटिनिफ्राय फैगोन ओंखाम नागिरफैगोन जोंनो माने बजारनिफ्राय फैनानै मेंग्लु मेग्ला संना जाहोबावनांगौ आरोना बिमा जोबोद बेस्थ'मोन दिनै खामानियाव जोबोद ओंखाम उखैदों दे ओंखाम खुरदो दे बिमा आं आथिखाल सहैनोसै बाबायाबो फैबाय बाबायाबो दिनै जोबोद ओंखाम उखैदोंनो दे बिमा दे खुरदो दे थाबनो जा नायै बेदरै लदा सारेफा संनानै दोनदों नोंनि लोक्षि बिहामजोआ नुबायना नोंनि बिहामजोआ माबायदि एसेबां गोसो गाज्रि आं एसेबांखिनिखौ सानहैयाखैनोमोन बिहामजो उन्दैखौ आङो टाउनाव एसे बेरायनो लाना थांबाय गावखौ लांफायैनि मेगन साबायदां नामा गावहाबो बेरायना दंहैयो लामायावसो नुबोदों आङो ओंखाम ओंख्रिबो संना दोनाखै जेबो मावनानै दोनाखै जा माखौबा आं बुङोब्ला आं रायोब्ला आंसो गाज्रि नुयो नोङो बिहामजोखौ बासि अनो होननानै दालाय माथो नुखो नोङो नुबाय दा आं रायोब्ला बुङोब्ला मोजां गियान होयोब्ला आंखौसो गाज्रि नुयो नोङो जाबायसै बिमा एसेबां दुखिनो नांला दे दा खोनाफैयोब्ला दुखु मोनगोन दुखु मोनो मा मोनो आं बेखौ मिथिया बिनि फैनायखौसो नेनानै दङ आं बेखौ दिनै मोजाङैनो गियान होगोन बिमा गोसोआव सानदों हादों होननानैनो मानसिखौ रायबानो बुंबानो जाया मेलेमखौ एसे बाहाय रागा जोंनायनि सिगां नों सोंनानै नायदोंना नोंनि बिहामजोखौ मानो ओंखाम सङाखै मा जादों मानो थांदों बाहेराव नों सोंदों ना लोमजादों ना सानाय सुनाय जादों बेफोरखौथ' सोङाखै नोङो डाइरेक्ट थिं रागाखौसो मिथिदों नोंहा गोरोन्थि जादों बिमा नों गावखौनो साननानै नाय
दिनै बे न'खराव बिहामजो सानैया हाबा जानानै फैनाया दान मोनसे जाबाय। नों सोंनानै नायफेरदों मालाबा बिहामजो माबोरै दं? बिहामजो माबाफोर नांगौ नामा? नों सोंफेरदों मालाबा बिहामजो गिदिरखौ? बिहामजो उन्दैखौल'सो नोङो आलो आलो दावदै बायदि अनगासिनो, बहाबा थांनोब्लाबो लांफानाय, बहाबा जानोब्लाबो होखोमानाय, बिदिसो खालामनानै फैदों नोङो। बिमा, नोंहा जोबोद सोलायनांगौ दङ। सोलाय। माबा मोनसे जाहोनाय, माबा मोनसे नांगौ नामा होनना सोंनाय बेखौथ' दोनथ'। नोंलाय माथो दिनैसिम बिहामजो गिदिरखौनो बिहामजोखौनो होनना लिंफेराखै? अब्ला बेनो नोंनि अननाया? बुंदोंसो नोङो बिहामजोखौ नायख्ल' अनो होननानै अनाखैब्लालाय माथो नोङो? बे बिहामजो गिदिरानो सानफ्रोमबो संनांगौ नामा? नोंस्रा आथिं आखाइ गैया? नों हिनजाव नङा? नों बिखुनजो नङा? बिखुनजो जानानै नोङो बिसोरखौ थोननो हाया? बिहामजो गिदिराल' बिहामजो नामा? बिहामजो उन्दैया मा? बे न'खरनि महारानि नामा? बिहा आथिं आखाइ गैया संना जानो? बजा थांदों होननानै बिहा ओंखाम संनो हाया नामा? बुजिबाय आङो, बुजिबाय। मोजाङैनो बुजिबाय। बिदिब्ला नोङो बिहामजोजों थाफा रायलाय थानाया बिहामजोनो बुद्धिसो होनना दोनखोमादों नोङो। आंखौनो रायनोसो मानो जमनानै दंबाय थायोमोन। दिनैसो रायनो मोनबाय ना? दे, नायगोन आंबो। नुबाय। बे बाथ्राखौनो बुंगासिनो आरो बे बाथ्रायावनो हेबावो। बिमा, बिदि नङाथ'। दे बिमा जाबायसै। न'खरावलाय एसे एनैया बेफोरबायदियालाय जाखायो। दे ओंखारहैदो थां, बिहामजोखौबो बुंहैदो। हटेलावनो जमा जानानै फैनोसै। थां, नोंनि बिहामजोखौ लानानै जाहैथां। दिनै सानसेया जायाब्ला थैया आङो। दिनै सानसे ओंखाम जायाब्ला थैया होननानै बुंनो हादों। थैयाखौ मिथिनानैलाय आरो दिनै सानसे ओंखाम मोनजायाखौलाय मानोथो एसेबां रागा जोंनांगौ जाखो? सोरबा जायो, सोरबा जाया, सोरबा मा खालामो थाबाय था। गावनि उदै गाव मिथिगौ। आइनोनो फन हरनोसै आङो। खोन्थाहरजोबनोसै आं साला बेखौहाय। न'आवनो फन हरनोसै आं, आइजोंनो रायलायहरनोसै। खोन्थाहरजोबनोसै आं साला बेखौहाय फारसेनिफ्राय। बिराद जाथारदोंना बियो। हेलौ आयै, मा खालामदों? फिसाजोखौनो बावगारबाय नामा? फन मोनसेबो गैला माथो। औ आइजोमै, आं नोंनो नै फनसो हरनो होननानै नागिरखादोंमोन। बेयावनो नोंनि ग्रोब फन सफैबाय। मोजाङानो जाबाय दे आइ नों फन हरनाया। ओमफ्राय माथो खालामदों आइ? मा खालामनो आरो, जिरायनानै दङ। दे ओंखाम जाबायना आइ? बहा ओंखाम मोनजानो आरो, आइ आंखौ बेरायनो लांदोंमोन टाउनाव। बेखौनो सासेया मेगन सानानै ओंखाम ओंख्रि सङालासिनो गावहाबो बेरायनो थांफानायालाय। ओंखाम उखैनानै फैदों आयै। माबायदि बे सोरांस्रिया न'नि खामानिखौनो मोनसेबो मावला दाना। खालि बेरायनायखौल' मिथिगौ, खालि उन्दु जानायखौल' मिथिगौ। न'खराव ओंखाम ओंख्रि संनांगौ, खामानि दामानि मावनांगौ जेबो मिथिला आयै। एसेखौ नोङो बुजायनानै हरलाय। अलंबाराबो डिउटिनिफ्राय फैयो, आफायाबो डिउटिनिफ्राय फैयो, मेंनानै फैयो, ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनांगौ। एसेबो गियान गैया। बिदिबालाय माबायदि अनजागोन बियो? एसेबो गियानानो गैयाबा? दे आं बेखौ फन हरनानै बुजायहरसिगोन। आइयाथ' जि रागा जोंखादोंना। जों बजारनिफ्राय फैगासिनो, बेहा आरो लामा बेरायथिंगासिनो। मा मोननो बे लामा बेरायथिंनांगौ? ओरैनोबा बेखौ गामिनि मानसिफोरा गासिबो सेहेरा गैया, मों गैया, मोखां खामब्रेंब्रें होननानै बुंबाय थाखायो। अब्लाबो लाजिनायानो गैया। माबायदिथाय? आइजोमै, नों गोरोन्थि बुजिबाय नामा? जों नोंस्रानाव थांदोंमोन। बेसेरा बियो जोंखौ लामा ससेसो दोनफैदोंमोन। हयथ' बेयावनो नोंसोरो लोगो ज' मोनसनबाय जानांगौदां। मा? नोंसोर जोंनियाव फैदोंमोन? माब्ला? मानो? माथो आं लोगो मोनासै? फन मोनसेबो गैया माथो अब्ला? गाज्रि दा मोनसै आइ, जों अकस्मात नुजाहैनाय जाबाय। रावबो गैया, बेनिखायनो जोंबो थाबनो फैफिनबाय। सोरांस्रिया जोंखौ लामा ससे दोनफैदोंमोन। बेयावनो बियो ओंखाम ओंख्रिबो संनो मोनासै, न'खरनि खामानि जेबो मावनो मोनासै जोंजों थाफानानैनो। जेबो नङा आइ दे, संनानै जाहैदो थां। नोंसोरबो दे ना आयै, माबायदि मानसि? खमसे खम फैदों, आंनोथ' फन खनसे खालामनो हायोना। बिदि फन खबर गैयालासे मानोथो फैयो? दे आइ दे, एबारनिफ्राय थांब्ला फन हरनानै थांनोसै दे। हाखु दाखु थांनाय जादोंमोन नालाय, बेनिखायनो फन हरनाय जायासै। बेस्रा, बेखौनो जोङो सोरांस्रिखौ जोबोद रायखांबाय। दे अब्लालाय दोनथ'नोसै। नोंसोरबो आरो गोरोन्थि मावबाय थायो नालाय सब समाय, सानै हयै खामानि मावनो रोङा। दे दोनथ'नि। बाथ्राया बिदिसो। सोरांस्रिया बेनिखायनो ओंखाम ओंख्रि संनो दोननो मोनासै। आइमोनखौ दोनहैदोंमोन। बेसेरा ओरैनो जोङो एसेबां रायफ्लांबाय। आं थांनानै सरि बिहैनांसिगोन बिनियाव। नाथाय बेबो बाथ्रा जाबायना, आं बोरै सरि बिबावनो? आरो खनसे सरि बियोबाथाय बियो बिराद सर मोनगोन। नाङा, गोरोन्थिया आंनिनो जाबाय दे, आं मानिबाय। अब्लाबो आं बिनो सरि बिया। आब', आं मा बाथ्रा बुंनो नागिरदों मानो खोनाखौनो सङा? आनै आमाइ फैदोंमोन। औ जाबाय दे, आं मिथिखाबाय, खबर मोनखाबाय आङो। थांदो थां। खबर मोनबायबालाय दे, मोजांसै। आब', ओंखाम उखैनानै फैसोबायना? जिरायथ'दो, रेस्ट ला। आं ओंखाम ओंख्रि संहैनोसै। बेसेराखौ ओरैनो दाय होबाय। गोसोआ दासो हामा नांबाय।